खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान चेनेलाव बरायबावनाय जाबाय आंनि बे गोदान चेनेल दा बावैसो उनावसो खुलिदों आङो बे चेनेलखौहाय माने मास मोनथामसो जाबाय आरो खुलिनानैहाय बिदि जाबाय दा आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिनो नागिरदों बे भिडिअ क्लिपखौ नुनानै नोंथांमोना मिनियालासेनो थानो हानाय नङा थ' सुरु खालामनोसै अब्ला आदैयाव बेदलाव बाबाय नुदोंना नुवाखै सना नोंलाय Yeah. Oh, no. He tried it. Ayo, jangan dia. Kami di belau dong, nih. Bau pada nih. Ayo, usah menasikan ayo. मजा आया बेलाव जालायनाय भिडिअखौ नायनानै ओरैबायदि मिनिखाबाय आं ओरैबायदि मिनिखाबाय आं नोंथांमोनाबो जानो हागौ मिनियालासेनो थानो हायाखै ओरैबायदि मिनिखाबाय आं उदै बुर सालायनाय फाग्ला फाग्ला दङ मा जोंनि गेजेरावहाय बेलाव गिग्रायाबो दासिमबो मिनिगानो ओंखारलायाखै नोंथांमोना माबायदि मिनिदों कमेन्ट बक्सआव खिन्थाब्लानो जाबाय आंनोबो आंथ' ओरैबायदि मिनिखाबाय दहाय नायफुनायावनो दाबो मिनिगानो ओंखाराखै जिउआनो गनोसै बायदि मोनलायखाया दा बेलाव बाजानानै आयु दिनैनिफ्राय थांनाय नंलालै बियो ना गुरनो सयथियो बिलोआव